बर' हारिनि मोनसे जाग्रा आदार। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो नाफामखौ जाबोदों। बर' माहारिनि मोनसे एंगारहायै बाहागो नाफामा। बर' हारिनि सुबुंफोरा ना गुरनानै, ना सारनानै, सेन सानानै आरो बायदि बायदि रोखोमै ना हमनानै नाखौ फोराननानै नाफामखौ उवालाव देयो। बर' माहारिया ना गोरान आरो थास'जों जयै ना गोरानखौ उवालाव देयो। ना गोरान आरो थास'खौ जयै देखांनायनि उनाव औवा हासुङाव नाफामखौ सोनानै नाफाम सायाव संख्रि एसे आरो हालदै सारनानै लाइ गोरानजों खाथुमनानै दोनो। बेनि उनाव दान मोनथामसो दोननानै नाफामखौ जायो। मानोना दान मोनथामसो नाफामखौ दोननानै जायोब्ला नाफामा गोथावसिन जायो। दैज्लां बोथोराव दुब्लियाव माइ गायनो थाङोब्ला नाफाम बिदै फुदुंनानै ओंखामजों दुब्लियाव लानानै थाङो। गोजां बोथोरनि समावबो नाफाम बिदै फुदुंनानै दुन्दिया होनानै बर' माहारिनि सुबुंफोरा जायो। नाफामा अरायसम जाजाग्रा मोनसे जाग्रा आदार। नाफामखौ बिदै फुदुंनानै जानायजों लोगोसे बाथोन महरैबो जानाय जायो। नाफामा बर' हारिनि मोनसे जाग्रा आदार। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो नाफामखौ जाबोदों। बर' माहारिनि मोनसे एंगारहायै बाहागो नाफामा। बर' हारिनि सुबुंफोरा ना गुरनानै, ना सारनानै, सेन सानानै आरो बायदि बायदि रोखोमै ना हमनानै नाखौ फोराननानै नाफामखौ उवालाव देयो। बर' माहारिया ना गोरान आरो थास'जों जयै ना गोरानखौ उवालाव देयो। ना गोरान आरो थास'खौ जयै देखांनायनि उनाव औवा हासुङाव नाफामखौ सोनानै नाफाम सायाव संख्रि एसे आरो हालदै सारनानै लाइ गोरानजों खाथुमनानै दोनो। बेनि उनाव दान मोनथामसो दोननानै नाफामखौ जायो। मानोना दान मोनथामसो नाफामखौ दोननानै जायोब्ला नाफामा गोथावसिन जायो। दैज्लां बोथोराव दुब्लियाव माइ गायनो थाङोब्ला नाफाम बिदै फुदुंनानै ओंखामजों दुब्लियाव लानानै थाङो। गोजां बोथोरनि समावबो नाफाम बिदै फुदुंनानै दुन्दिया होनानै बर' माहारिनि सुबुंफोरा जायो। नाफामा अरायसम जाजाग्रा मोनसे जाग्रा आदार। नाफामखौ बिदै फुदुंनानै जानायजों लोगोसे बाथोन महरैबो जानाय जायो। देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि थाखाय जायखिजाया बेरामखौ फाहामथाय होग्रा क'क्राझार सहराव दंसै थेरापि सेन्टार। नोंथांनि देहायाव सिथाबनानै थानाय जायखिजाया बेरामखौनो बेसेन नाङै फाहामथाय होगोन निउरिपार बाय'टेक्न'लजिया। क'क्राझार सहरनि जेटि रडजों नांजाबनाय थेङापारा SBI नि अपोजिटआव दङ निउरिपार बाय'टेक्न'लजि थेरापि सेन्टारा। बे थेरापि सेन्टाराव बायदिसिना बेरामफोर जेरै देहानि सानाय सुनाय, किडनिनि जेंना, थाइरयड, थै नारथाय, मेगननि जेंना, लिभारनि जेंना आरो गोबां रोखोमनि बेरामफोरखौ बेसेन नाङै फाहामथाय होनाय जायो। जुदि नोंथांमोनहा गाव गावनि देहायाव नुजाथिनाय बेरामखौ फाहामथाय लानोब्ला नैबे निउरिपार बाय'टेक्न'लजि थेरापि सेन्टाराव थांदो। बे फाहामथायनि थाखाय नोंथांमोनहा नैबे मबाइल नम्बर 8876030882 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन। एरैहाय बङाइगावनि सिकाइ हटेलनि साखाथियाव थानाय निउरिपार बाय'टेक्न'लजि थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8453053434 आव थोंजों सुलाद लानो हागोन।